हाय लोगोफोर नै गामियाव फैदों ओमफ्राय नै बिनानावमोन जों एसे गेलेनो थांनायदों गामिनि फोथाराव ओमफ्राय फट' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा लादो बेडमिन्टन ओमफ्राय सान्दुङानो थाङाखै माथोलै गरमथार जागोन नामा गरमबाबो गेलेनोसै आरोना जोङो लोगोफोर नै गामिनि हाखरा रायजोनि हाखर नामा बियो ना रायजोनि हाखर सानाबो हाबनो जाथ'वाखैनो ओमफ्राय नै बाथौ मन्दिर हाग्रा गेजेराव नै जोङो फिल्ड मोनफैबाय गामिनि गेलेग्रा फोथार एसे पिंकलेन्ड नांदोंना बेखौ पिंक ओमफ्राय नै ओइ गरमाव मु थांगासिनो र' ओरै सायाव फै ओरै फै बैयाव या गथ'फोरा फैबायानो ओमफ्राय दा आंखौ लागोन ना लायाथाय एसे गेलेना नायनि बिसोरजोंनो एसे गिदिरानो फिल्डआ ओमफ्राय नै बिनानाव मोना आरो नै ककबेट गेलेगासिनो बेडमिन्टन गथ'फोरा रिहार्सेल खालामगासिनो गेलेनो जाथ'वाखै आंबो गेलेगोन सानदोंमोन एसे नै बिसोरो माला जुथा गानना फैदों आंहा जुथा गैया ए सेन्डेल गाननासो फैदों गेलेजानाय नङा आन्थुआ दोलाबगोन आंना एक्टर चेनेल माने কি মোৰ নহয় বিক্ৰম বৰৰ হয় মই ভিডিঅ' বনাইছো তো ইয়াৰ ভাগৰ লাগি গ'ল ফুটবল খেলি खारनानै मेंबाय बिनानावमोनजों गेलेनानैनो मेंबाय टिकली लाजियो गैया ना सो यहाँ पर फुटबॉल खेल रहा हूँ बर' बुङामोन नों आं हाया बर' दा हादो खुलुमबाय नोंथांमोनखौ ना मोनखौ सो दा जोङो बल गेलेगोन बिनानाव सानैयाबो गेलेगोन आं गेलेया आंनि आथें बायगोन सो गाइस दा उनाव लोगो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायनाय जायासै ओमफ्राय आं बावदों मोनसे बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ